खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 17 नभेम्बर 2020 मंगलबार फैदो दिनैनि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसामनि बिसायख'थि आय'गआ बिटिसि बिसायख'थिनि कालारखौ बा डेटखौ फोसावबाय। गिबि खोलोबाव बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव बिसायख'थिया 7 डिसेम्बरनिफ्राय जागोन आरो नैथि खोलोबाव चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव 10 डिसेम्बरनिफ्राय जागोन आरो फिथाइखौ 12 डिसेम्बरावनो होनाय जासिगोन। एबार नुसिगोन सोर सासेया राजा जायो। लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगायाव पुलिसफोरजों हमजानाय फोरमान बिलाइ गैयै बांलादेशनि 6 जन सुबुंफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ बांलादेश गभर्नमेन्टजों रायज्लायना करीमगन्ज जिल्लानि सुतारकान्डी इंटरनेशनल बर्डार चेक पस्टनिफ्राय बारहोहरफिननाय जाबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं जम्मु एन्ड काश्मीरनि NH 244 लामायाव गोब्राब बरफ गोलैनायनि जाहोनाव फासिना थानाय 10 जन सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय आर्मिजों लोगोसे पुलिसफोरजों जयेन्ट टीम खालामनानै बिसोर 10 जन पाब्लिकफोरखौ बासायहैनो हादों 5 घन्टा गोब्राब नाजानानै हर गेजेराव। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नागपुरनि सामीर थाक्कर मुंनि सासे मानसिया महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार जेबा उद्धव ठाकरे आरो बिनि फिसाज्ला आदित्य मुंनि बिसोर सानैखौ मुम्बाइ कर्टआ समबाराव बेल होनायखौ लानानै बेरेखायै टुइटाराव टुइट खालामदोंमोन। बेनि जाउनावनो बे सामीर थाक्कर मुंनि सासे मानसिखौ मुम्बाइ पुलिसआ एरेस्ट खालामदों। लोगोसे मणिपुर रायजोनि इम्फलनि RIMS एबा रिम्सनि गेट खाथियाव बमा बेरनायाव 40 बोसोरनि पापाव आरो 33 बोसोरनि बिसि हावपिया गोब्राब जखम जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दा बिथांमोनखौ जिल्लानि गंसे गभर्नमेन्ट हस्पिटालाव देहा फाहामगासिनो दङ। दासिमाव बमा बेरहोग्राफोरखौ मिथिनाय जायाखै होननानै पुलिसआ बुंदों। गुबुन खौराङा जाबाय नर्थ आरबिया लैथोआव 17 एबा दिनै आरो 20 नभेम्बराव जानो गोनां एक्सारसाइज मालाबारनि नैथि पेजआव इन्डियान आरो US नेभिनि एयारक्राफ्टनि बोलो दिन्थिनायखौ नुनो मोनगोन होननानै इन्डिया टुडेनि गेजेराव फोरमायनाय जादों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आन्ध्र प्रदेश हाइ कर्टआ 12 नभेम्बराव सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टनि उखिलफोरनि सायाव फेसबुक आरो टुइटारफोरनि गेजेराव बेरेखा बाथ्रा बुंबाय थानायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय अर्डार होबाय। बेखौ लानानै CBIफोरा दासिमाव गासै 16 जन सुबुंफोरनि सायाव FIR होनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि बेलासिनि बा मोनाबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो WhatsAppआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखिबो शेयार खालाम। बाय बाय।